थानसा मांनाय थानसा याके सिनिफ्राय कुनु उपाय करे सिनि यांगुं तलानि हा कमननानि बागे 72 বছর জোড়া সুকর্ণ সুनो प्लानिंग खाय किन्तु गुबुनि दफानि बर'ग्रक लाख लाख सिनि बाउंड्री नि आयन नामनि बर'ग्रक ओ जागा फायना बागे सुनो माइक्रोस्कोपिक माइनरिटिस नामसिमका संगाव लोगोस नामसिमका तिनि जों जे कुनु जागा थाने सिनि कुनु बिचार मानिया ताहुते बुकसं ओमा हाई क्राइसिस नि टाइमो सिनि हानि बुबाग्रा बिनि जत किशोर आसनायालो तमानि टंथक साथक रांसाक रिसाक जत ने याकरे किन्तु बब्बा खाबाय नों आं तिप्रासानि मोथांना हने बसंबाय बाक्सना हावा सुगु फागे ताहुते बुकसं आमोनि बागे जों सिनि बुबाग्रानो ब्लाय ब्लायके थानि हामजाक माताय चिबाय माया फोरो आमसिबाय थागे ताहुते बुकसं आगि रगतामो सिनि तिप्रासानि कक थाय तिप्रासानि मान थाय तिप्रासानि जे साजाकले कक न जों सानानि थांगांकाय आगरतलानि साइ सिरो लायै मानिया किन्तु तिनि तामंका किसा सकालो सिनि बुबाग्रा एनाउन्स खायमानि नखना सिनि हत तिप्रासानि कक न खनानानि बागे तिप्रासानि दुखुनि कक न खनाना बागे सुरु त्रिपुरा स्टेट सुनि बाथालिया बिनि सीमाना 12 था कपर न लाये पुरा लन्डन पर्यन्त सहैका जे लन्डन थानाय 200 বছর রমैनाय सिनि इन्डियानि सिनि बर'ग्रक न थावै तनिनाय आ लन्डननि बर'ग्रक दिनि बुबाग्रानि कक न खनानानि बागे तिप्रासानि कक न खनानानि बागे बर'क सुनो लिंहरजाक ताहुते बुकसं गोबां बर'मन बेसखां साबायनाय ग्रेटार तिप्रालेण्ड मानिया बुबाग्रा जे कक सामानि आबो इम्पसिबल बावता बाजि इनि साबायनाय गाइसा कक न मुतुना रखदे ओ हा ओ थुइ ओ सिनि नकबर बे सनामजाक बुबाग्रानि ओ सनामजाक पॉलिटिकल पार्टी आबो तिप्रा मथा तिप्रासानि मुभमेंट से ओ तिप्रासानि मुभमेंट सालजा सुजत तिप्रासानानो मुथांनाय ताबुकते बुकसं आमन बागे जे बेखा तुइजा बर'ग्रक न आं ओ कक न मेसेज नामुसुमो बेखा नरग्राक दे जे बर' वाना जाग्र बुबाग्रानि मक्तिनि नरक नासिकदे जे बर' वानसुगो जोंदाय मोथांजाकलिया बुबाग्रानि आफानो नासिकदे ताबुक जत किसु आईपीएफपी आईएनपीटी टीएसपी अब हाके बांग्ला रीजनल पार्टी सिकांगे काइसा रीजनल पार्टी थानसावो बुबाग्रानि लीडरशिप बाय जों बेसगाव ग्रेटार तिप्रालेण्ड तुनाय ताबुकते बुकसं कोनो दाउट करे हायसे बांग्ला जागाव जों साइमानो सिनि जागा सिनि दैमा दैज्लां हापुं हाथाय रकनि गोबां जागाव बुमुं सोलाय जागै दङ ताबुकते बुकसं तामो खलायगा बेसखौ तुइनो हेजा मारानि सनामिनि रेखा तामो सनामगा रानी बाजार नि सनाम लेखा इसरी हातिनो अब हाकेनो दुमासरा नि सनाम लेखा हुकु तिसेनो काइसा काइसा के जों ताबुक लाय दङ बुबाग्रानि लीडरशिप बाय बेसगाव जों आबो न जतनो जेनसानाय अवश्य सिनि कक्का हायसे ताबुकते बुकसं कोनो वाला न करे गोबां ताबुक थासिङो जों जास्ट पान्दाव हायना सिगां media जे बावताबाजी media रक पाइजा गुबुनि देशनि पलिटिकल पार्टी रक बाय बुबाग्रानो सुयो 20,000 साख्रि रेखायनो बुबाग्राबा ग्रेटार तिप्रालेण्ड पक्षना हिने नरक खादा खाय बुबाग्रानो न बिसेस खायनबले जतन खादा खायो जागा दंनेरो आं साइमन जतन खायो आमोनि बागे नेशनल मीडिया जे कोनो बक्स हायतंतु आवनो सुंकुनो नाहारदानि कक करे बुबाग्रानो सुना सिलाय बुबाग्रा सिनि मक्तिनो होनाय हायसे ताबुकते बुकसं नरक जेसे पालो नेशनल मीडिया रंगबो आं ओ ककनो सानानि मुसुमु हयतो सिनि तिप्रासा 12 लाख तंमानि बागे सिनि कक थायनो सियांनो तंमानो गोबां मा दय सिनि रक ताबु त्रिपुरा नाकि 500 বছর सिगांनि परे 500 বছর सिगांनि सिगां गुबुनि दफाराव बारो दं सिजौ गोबां बयनो नखना जे परि दंना ताबुकते बुकसं नुने नखनाब्ले कोनो तावाने देहायसे ओ हापु ओ हादाय ओ दैमा ओ दैज्लाङो ताबुक बसिनि तिप्रासानि हामा दंखो